सुजुगिरि आरो बिगोमा सिनु बसुमतारी जों जायखौ बर' माहारिनि गेजेराव खौरां मुलुगनि सासे गुन गोनां सोद्रोमा जों मिथियो। बुंनो थाङोब्ला दिनैनि बे बर' खौरां मुलुगनि गेजेराव आंनिनो गुरु हिसाबै आं बेखौ दिनै बिथांखौ आं बिथांनि ब्रैथि थैनाय सानाव बिबार बावनो मोननानै गावखौ जोबोद गोजोननाय मोन्दों। 1991 मायथाइयाव सानस्नियारि बड'सा खौरां लाइया जोनोम जानायनि उनावहाय फैयै फैयै 2006 मायथाइयाव बियो सानसेयारि खौरां बिलाइ महरै गावखौ गायसननो हानानै दिनैसिम बर' खौरां बिजोंनि मुलुगाव मोनसे गोजों खौरां बिलाइ महरै दिनैसिम बर' माहारिनि गेजेराव राव, थुनलाइ, हारिमु, रांखान्थि, राजखान्थि फोथारनि गेजेराव खौरां बिलाइ गासिनो दङ। दिनै बड'सा खौरां बिलाइनि बिगोमा सुजुगिरि बे मावखुलिनि स्टाफफोरा आरो जायगानि खौरांगिरिफोरा दिनै सिनु बसुमतारी सारखौ जों गोरबोजों गोसोखांदों। बिथांनि मावलांनाय बिथांनि बिहोमाफ्रा बर' खौरां मुलुगनि अनगायैबो राव थुनलाइ जौगानायाव जोबोद बिहोमा होलांदों। जों बिथांखौ दिनै बिथांनि थैनाय सानाव बिबार बावनो मोन्दों आरो आं बेखौनो बुंनो लुगैदों बर' राव थुनलाइनि अनगायैबो खौरां बिजोंनि मोनसे टर्च बियारार होननानै जों बिथांखौ जों जेब्लायबो जों मान होनांगोन आरो सन्मान होनांगोन। बिथांनि आदर्श बिथांनि जाखिनि कन्ट्रिबिउसन गावनि जिउ दानायनि लोगोजों बर' माहारिनि माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन नामा बे साननानै बिथाङा बर' खौरां मुलुगनि गेजेराव खौरां बिलाइखौ बिथाङा फोथांबाय थादों। मख'नो गोनां मोनसे समाव आं मिथिनाय बादिब्ला बिथांनि आखाइजोंनो बिथांनि दैदेननायजोंनो आर'नाइ मुंनि मोनसे सानजिबायारि खौरां बिलाइबो दंमोन। बिथाङा बेखौबो गावनि मावनाय गावनि बिहोमानि गेजेरजों फोथांलांदोंमोन। अदेबानि दा आर'नाइ खौरां बिलाइया जोंनि गेजेराव गैलिया। बिनि उनावहाय 2006 मायथाइनिफ्राय सानसेयारि महरै बड'साया बर' मुलुगनि गेजेराव आवगायबोदों, दाबो दङ। फैगौ समाव आं आसा खालामो बड'सा खौरां बिलाइनि गेजेरजों माहारिनि थुनलाइ, राव, हारिमु जौगानाया बांसिनै गोहोम गोनां मोनसे बिफाव महर लागोन। गोसोखाङो सिनु बसुमतारी सारनि जानाखि कन्ट्रिबिउसन बर' लेंगुवेजाव, बर' हारिमुआव, बर' राव थुनलाइ जौगानायाव आं दिनै गोरबोजों बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि मोजां मोननाय, अननाय आरो बिथांखौ जेब्लाबो गोसोखांगोन आं बेखौ दिनै रायजो राजानि गेजेराव फोरमायथिबाय आरो आसा खालामदों फैगौ समाव जोङो बिथांनि मुङै जानाखि जों मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ बड'सा खौरां बिलाइ फोलेर आरो जायगानि बे साननो गोरों खौरांगिरिफ्रा जेब्लाबो बिथांनि कन्ट्रिबिउसन